खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली मैयाहाय जाखिनि जाथाय जानानै थांनाय ना मैया जेरावबो इउट्यूब चेनेल बा निउसफोरावबो नुजोबदों गासैखौबो जाय जाथायखौ जों जानो नाङामोन उफाय गैया इउनाइटेड फराम अफ एक्शन डे बे गुवाहाटीयाव जायफ्रा थाग्रा बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स बावहरो मानो होननानै बुङोब्ला जाय गथ'फोरखौ दिनै 19 बोसोरनि बा 17 बोसोरनि 18 बोसोरनि बिदि गथ'फोरनि सायाव जिखिनि एक्शन लादों बा जेरैबायदि हमनानै न'खराव गथाय हरफिनदों दा बे बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स बावहरदों मानो होननानै बुङोब्ला एक्शन डे बिया इउनाइटेड फरामा रावनावबो सोङा आरो माखासे खामानिखौ मावनो थाङोब्ला दिनै सोंनो थांना खामानि मावोबा मालाबाबो जाफुङा जाय हक आं बेखिनि बाथ्रायावहाय बिनि खोथाखौ आं दसे सम दोनथ'नि नांगौ जायोब्ला जोबथानायाव खनसे फैबावगोन आं खोथाया ओरैबायदि जाहैबाय मा दा जोंनावहाय गोरों गोरा बहुद गोबां मानसिफोर ओंखारसावदों माब्रै होननानै बुङोब्ला जिहेतु मैया जि जाथाय जानानै थांबाय हमबाय बा ओरैबायदि गियानि गुनि ओरैबायदि गोरों मानसिफोर माने बुजायनो ओंखारदों आरोखि दा जुदि बेखिनि बाथ्राखौ जुदि नोंथांमोना बुजायनो दा रोंदोंब्ला बिनि सिगां मा खालामदोंमोन बबाव उन्दुना थायामोन मानो बिथांमोनखौ दिनैहाय मानो हमहैयाखैमोन मानो सोंहैयाखैमोन खोथाया बेफोरबायदि जानानै फैदों दा जोंनावहाय बिराद गोरों गोराफोर पन्डित ओंखारदों दिनै एक्शन डे बे इउनाइटेड फराम जाय गुवाहाटीयाव थाग्राफोर सेंग्राफोर बिथांमोना हमबाय हमखांनायनि उनाव दा बिथांमोनखौ ओरैबायदि बुंबावबाय मा जेन बिसिना हमनाया बिराद गिदिर भुल जादों क्राइम जादों बे स्टाइलाव कयेकजना फेसबुक पेजनो इउट्यूबनो माखासे बाथ्राखौ बुंदों दा जों समाजा बबेजों थांदों बबे लाइनजों थांदों मा खालामदों मा जादों बेखौ एसे नायनाया मोजां जायफ्रा पन्डित दिनैहाय बिमा बिफा दिनै बाजाराव मोनसे मोजां रेस्टुरेन्टआवहाय हाबना थाहैनो हाया दिनैहाय बिमा बिफायै जयै मोनसे ससियेल मिडिया इउट्यूबखौ ज' जिरायना नायनो हाया बिथांमोननि गाननाय ड्रेस आरो बिथांमोननि जाखिनि लेंगुवेज जाखिनि सोदोब बाहायनाय बेफोरखौ नायोब्ला जों बर'फ्रा बिमा बिफायै मोनसे दान्दिसे सम जिरायनानै माबा मोनसे नायनो बेखौ जों हाया बे अबस्था जानानै दङ बै पन्डितफोरा दिनैहाय एफाराब जुदि गियानि गुनि मोनबा मानो बै सुबुंफोरखौ मानो हमहोनानै न'खराव मानो गथाय हैयासै मानो न'खरनि बिमा बिफाखौ थांनानै बुंहैयाखै आरो जायफ्रा गामिनि गावबुरा बिथांमोननि सायाव मानो बुङाखै जाय हक आं बिथांमोननि खोथाखौबो आं दोनथ'जोबथारनोसै दाना फैफिनदो नैबे मा होननानै बुङो सान्द्रि मोखां बिराद पन्डितनो बियो सान्द्रि मोखाङा फेसबुकआव लाइभ फैनानै माखासे बाथ्राखौ बुंदों एनडिएफबिनि सायावहाय बे सान्द्रि मोखाङा सोर बिलाय बिहा न'खर दंना गैया बा न'आव बिनि गार्जेन दंना गैया दिनै बिथाङा सोर बिलाय एनडिएफबिनि जायखिनि मैया जायखिनि गथ'फोरखौ हमनानै दिनैहाय ससियेल मिडियायाव ओंखारदों बेफोर बाथ्राखौ बुंनायनि बियो सोर बिलाय बे सान्द्रि मोखाङा मोजाङै थानोबा थाखा नङाब्ला नोंनि जिसिबां बाथाबारि दङ बेखौ सावजोबगोन आरो नोंनि जिसिबां नोंनि बे गुवाहाटीयाव थानानै आबदा खालामग्रा बे आबदायावनो नोंखौ जाहैगोन बेखौबा हले गोख्रों सिगां बुंखानाय जाबाय बावहाय सोरबा मानसिफ्रा दुखु मोननानै बा माबानानै जेबो लाब गैया खारन दिनै जोंनि बर' समाज बर' माबाया जेजोंबो जों जेसेबां दा बुंनाय बायदिसो जायो नोंसोरनि थाखायनो जोङो जेसेबां बर' बिमाफोर बिफाफोर दिनैहाय बिसोरो मोजां टाउनफ्रावहाय ओंखारनो हानो नागिरा बुंजानो गोनां जाथियानो बुंजानो गोनां जादों दिनै नोंसोरबायदिया दिनैहाय बेफोरबायदि खोथा बुंजेननायनिफ्रायनो नोंसोरबायदिनि थाखायनो दिनै बर' रायजोफ्रा बाजार साजाराव बर' जाथिया मानो बेफोरबायदि देहा फालांगिरि जानो हमदों बेफोरबायदि बुंजानो गोनां जादों बे सान्द्रि मोखांमोन नोंसोरनि थाखायनो बुंजानो गोनां जादों बेफोरबायदि बाथ्राया दिनै एनडिएफबिनि जाखिनि सेंग्राफोरखौ बुंदों नोंनि सायाव एक्सएनडिएफबिया इउनाइटेड फरामा सान्द्रि मोखांना मा मोखां बेनि सान्द्रि मोखांखौ सान्द्रि बायदि खालामजोबनानै होगोन मोखांखौ बारा गोबाव गैया नोंथाङा बारा एनडिएफबिनि सायाव इउनाइटेड फरामनि सायाव बांद्राय नोजोर दाहो आरो एक्सएनडिएफबिया जा मावनो नागिरो रावनावबो बिमा बिफानाव सोङा आरो जा खामानि मावो बियो जेब्ला एनडिएफबिया जोनोम मोनजेनो अब्लानिफ्रायनो रावनियावबो सोङा एक्शन डाइरेक्ट एक्शनसो जाखायो बिनि उनावसो
बिसारा जागोन आरो दा नर्मेलि जायफ्रा बिदि गोरलै गोरलै गथ'फोरखौ फरायफुनाय गथ'फोर बेफोरबायदिखौ फैसानि लब खोन्थानानै मालाबा जौ जुवा बायदिसिना लोंहोनानै गाज्रि आखुआव थांहोनाया सोर बायदिया खालामदों बेखौबो हमनो थांगासिनो दङ खिन्थु साबधानाव थाखा आरो सांग्रांबो खालामखाना होनाय जादों बावहाय सोरनिबा बिमा बिफा बा माबा मोनसे सोलिनाय नङा डाइरेक्ट हमगोन पानिशमेन्ट होगोन जियाल हादाव बेफोरबायदिखौ जियालावसो थुनहरनांगौ तो आं दिनैहाय बिनि सायावबो माखासे बाथ्राखौ आं बारा बुंनो सानाखै मोनसे दुखुनांथावना आरो लाजिनांथावनाबो मानो होननानै बुङोब्ला पार्टिकानो दिनै लाजिनांथाव लाजि सिं जानानै दङ माब्रै होननानै बुङोबा दिनै UPPL हान्जानि सोद्रोमाफोराना गोबां बाथ्रा बुङो माब्रै होननानै बुङोब्ला जोंनि सरकारानो गोबां डेभेलपमेन्ट जौगानाय मावदों मावाखै नङा दिनै थिग मैया एनिथिं MJआ मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना थिग आं बेफोरबायदिसो बाथ्राखौ बुंनो नागिरदों दालां दुलां माबा माबि मावनाय गोदानैनो जोङो मावजोबनायखौ नुदों ओमफ्राय पार्टि हिसाबै BPF पार्टिया मा मावदों एक्सुवेलि जेबो मावमाराखै BPF पार्टिया अनलि सेक्रेटारियेटखौबो इनकमप्लिट खालामदों ओमफ्राय ओरैहाय बड'लेण्ड गेस्ट हाउस बेफोरखौबोथ' मावखायासै UPPL सरकारनि थानायावनो मावजोबनाय जादों आरोबाव जाय हक गोबां दिनै BPFआलाय माथो मावदों नैबे UPPL सरकार थानाय समावनो मोनसे नलेज फेस्टिभेलबो लुनो हाबाय दिनै फुटबल टुर्नामेन्ट बा गोबां ISPL बानायनाय माबा माबि बायदिसिना डेभेलपमेन्ट जौगानाय खालामनायखौ नैबे UPPL हान्जायानो खालामदों खारन दिनैहाय जौगानायखौ मावाखै होननानै बुङोब्ला BPFआ एक्सुवेलि जौगानायखौ मावमाराखै जों दिनैहाय UPPLखौ जुदि बखियोब्ला बिथांमोना दुखु आरो गाज्रिबो मोननाय फैयो माखासे सोद्रोमाफ्रा दिनै डेभेलपमेन्टनि खेथ्रआव सुपार 50 मिशन दा बियो माब्ला जाफुंगोन जों 5 बोसोराव बेखौबो जों एसे नेनानै थानि BPF सरकाराव सुपार 50खौ मावाखै बेबो डेभेलप जायाखै बिनि उनावहाय जेसेबां जौगाथाय खामानि मावदोंना नैबे UPPL हान्जानि आमोलावनो प्रमद बर' सरकारावनो मेन जौगाथाया दिनै जों खोनानो मोनो मा बावहाय जौगाथायखौ खोनानो मोनदों दिनै उदालगुरियावनो होन बाक्सायावनो होन चिरां होन बा क'क्राझारानो होन मा खोनानो मोनो जों UPPL हान्जानिखौ सोरबा फिसाय थाखानाय बिसिखौनो गोसो थोनानै लाना खारनाय बहाबा सोरबा गथ' थाखानाय हिनजावखौ लाना खारनानै रुम भारा लानानै थानानै हमजानाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो बेबो मोनसे UPPL हान्जानि जौगाथाय आरोखि दा नैबे आरोबाव जोंनावहाय गोबांनो जौगाथाय जाबावनांगौ दंबावो जों 5 बोसोराव मा कमप्लिट नैबे जिथु गोजोन गोरोबथा जानानै थांनाय बे गोजोन गोरोबथा जानायनि दफाफोरखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामजोबनो हायाब्ला आं सोरनिबा न'आव फासि नांना थैगोन होननाय रावखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारि।